फिसाजोनि बेरामखौ फाहामनो थाखाय जोंहा रां रुफा थाखा फैसा गैया। फैसा थाखा गैया, रां रुफा जोंहा जेबो गैया। दिनैसिमबो आंनि फिसाया न'आवनो गोग्लैसोनानै दङ। जानायखौसो जगार खालामनो ना बेरामखौसो नायनो? जानायखौसो बुथुमनो ना गथ'फोरनि बेमारखौसो नायनो? आंगो फिसाजोआ बन केन्सारजों गोलाव समनिफ्रायनो भुगिनांनानै दङ। केन्सार जानानै होदों, बन केन्सार। बिटिसि सोरखारजों लोगोसे बिटिसिनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दैनिफ्राय रांखान्थियारि अनसुंथाइ नागिरदों। जाहाथे प्रमद बर' सारा अननानै आंनि फिसाजोखौ फाहामनो थाखाय एसे एनै मदद खालामहरो। आथिखालाव रां गैयाब्ला गावनि जिउखौनो रैखाथि होनांगौआ गोब्राब जानानै फैबाय। दिनै बे बाथ्राखौ फोरमान खालामदों सालाकाटिनि थागिबि उन्दै बैसोनि संगीता नार्जारीनि जिउ जारिमिना। सालाकाटिनि थागिबि दिली नार्जारी आरो शिवराज नार्जारीनि 9 बोसोर बैसोनि आंगो फिसाजोआ थांनाय 2010 मायथाइनिफ्रायनो बन केन्सार बेरामजों भुगिनानै दं। जायनि थाखाय बिमा बिफाया फाहामथाय होनो थाखाय गुबुन गुबुन देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो आथिखालावबो मोजां थासारियाव फैयाखै। गुबुन फारसेथिं नखरनि रांखान्थि थासारियाबो मोजां नङैलाय आथिखालाव गोजौ फाहामथाय होनो हाया जानानै न'आवनो गोग्लैसोनानै दं संगीता नार्जारीया। बेरामजों गाग्लोबजानानै सिगां समावबो गावनि सोलोंथाइ लानायखौ दोनथ'नो गोनां जादोंमोन। नाथाय सोलोंथाइ लानायाव गोसो गुदुं संगीता नार्जारीया आथिखालाव गावनि गाज्रि देहाखौ लानानैब्लाबो सालाकाटि फरायसालियाव खुनुरुखुमैब्लाबो थांनानै सोलोंथाइ लागासिनो दं। नाथाय देहानि हालोदा सानफा एबा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जाबोनो हमनायखौ नुनानै गोजौ फाहामथाय होनो थाखाय बिमा दिली नार्जारीया खुंथाय गोहोआव थानाय बिटिसि सरकारजों लोगोसे बिटिसिनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे आरो सुबुं अनफावरि सुबुंफोरनिफ्राय रांखान्थियारि मददनि थाखाय आरज गाबहरदों। गोसो गुदुं सुबुंफोरा दिली नार्जारीनि ग्रामीण विकास बेंकनि एकाउन्ट नम्बर 740301003264 आव रांखान्थियारि मदद हरनो हागोन। केन्सार जानानै होदों, बन केन्सार। बेसे गोबाव समनिफ्राय? 2017निफ्राय जानानै फैदों। फाहामथायनि थाखाय नोंथाङा बबेयाव लांखो? फाहामथायनि थाखाय आं क'क्राझारावबो लांदों, धुबुरियावबो लांदों, बेनिफ्राय डाइरेक्ट बङाइगावआवबो लांदों आरो बेनिफ्राय डाइरेक्ट आङो गुवाहाटि जिएमसि मेडिकेल कलेजाव लांदों। जेबो मोनाखै। सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै? मोनाखै जेबो। आथिखालनि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारखौ मा खावलायनो सानो जिहेतु नोंथांनि फिसाजो गोब्राब बेरामजों भुगिनांनानै दङ? जाहाथे प्रमद बर' सारा अननानै आंनि फिसाजोखौ फाहामनो थाखाय एसे एनै मदद खालामहरो, फाहामसालियाव लांफिननो थाखाय। लोगोसे सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमानिसिमबो अरुप कुमार दे सारनिसिमबो खावलायहरनाय थायो, जाहाथे राङारिजों आंनि फिसाजोखौ फाहामसालियाव लांफिननो थाखाय सहाय हरो खावलायो आं। आरो बिटिआरनि रायजो राजानि मानसिफोरखौबो आं आंनो मदद हरनायनि थाखाय खावलायो। संगीता नार्जारी। मा थाखोआव फरायगासिनो? दा क्लास 10आव फरायो। सिगाङाव बेमार जानाय समाव क्लास 9आव फरायोमोन, ओमफ्राय बिनिफ्राय बेमारनि थाखाय 3 बोसोर गेप थानांदों, ओमफ्राय 9निफ्रायनो हाबफिननानै दा 10आव मोनबाय, ओमफ्राय दा मेट्रिक फाइनाल हैसिगोन आरो। मा फरायसालि? सालाकाटि जेनेरेल स्कुलावनो, हाइ स्कुलाव। फाहामथाय होनो लांबावदोंमोन? लाङाखिसै आं जेरावबो। आथिखालाव न'आवनो रां गैयिनि थाखाय आं लांनो हायाखै। आथिखालाव आं राङारि जेबो गैयिनि थाखाय दिनैसिमबो आंनि फिसाया न'आवनो गोग्लैसोनानै दङ। जेरावबो फाहामनो हायैनि थाखाय फैसा थाखा गैया, रां रुफा जोंहा जेबो गैया न'खराव। जानायखौसो बुथुमनो ना गथ'फोरनि बेमारखौसो नायनो? ओंखायनो आं रायजो राजा आरो बिटिआर
बिटिआर सरकारखौ खावलायो जाहाथे आंनि फिसाजोखौ मोजां खालामनो थाखाय फाहामनो थाखाय राङारि मदद खालामहरो अनसुंथाइ हरो बेखौनो आं खावलायो।